आं चेलेन्ज खालामो जायफोर कम्पानिफोरा जे बिथांमोना थांनानै नायहैदो बबे डिक्लेयार्ड गामिफ्रा कन्टिगुवास नङा बेखौ बिथांमोना थांनानै नायहैथों उइथ प्रुफ एन्ड एभिडेन्स बिथांमोना प्रमाण होथों जे कन्टिगुवास नङा दिनै 6 सिडुलनि आइडिया जितु कनसेप्ट बेखौ सोर भंग खालामदों भंग जादों नामा बिथांमोना प्रमाण होथों आं बेखौ खावलायदों जिहेतु 6 सिडुला कन्टिगुवास जानांगौ खिन्थु दिनै थि सिमा जि एरियाफोरखौ दिखांदों बे कन्टिगुवास नङा होनना बुंनो नागिरदों जायफ्रा बुंदों बिथांमोना खिन्थु जिखिनि एरियाखौ दिनै एक्सटेनसन खालामबाय होननानै डिक्लेयार खालामदों बिनि सोमोन्दै जेबो आइडिया गैया बिथांमोना बे जायगाखौ नुहुरफेराखै थांफेराखै ओरैनो आन्दाजाव बुंगासिनो दं जे कन्टिगुवास नङा माबा आइसोलेटेड एरियाफोरखौ मोनसे मोनसे माबा खालामनानै माबानि 6 सिडुलनि कनसेप्टखौ भंग खालामबाय होननानै बुंगासिनो दं थांनाय जि सुक्ति बेहाय बर'फ्रा बुंनो थाङोब्ला गंनै न' मोनदों गंसेया हयथ' कंक्रिट पाक्कानि न' आरो गंसेया हयथ' जों बाथा इन्जुरनि न' होनना बुंनांगोन आन्दोलन खालामग्रा संगठनफोरखौ सरकारा अरायबो पाब्लिकनिफ्राय गोजान खालामनो नाजायो आरो जोंखौबो नाजायाखैना नाजादोंमोन हाजारसे नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो रायजोखौ गोजान खालामनो नागिरदोंमोन एनडिएफबिनि सोमावसारनायनिफ्रायबो बर' रायजो राजाफोरखौ गोजानाव लाखिनो नागिरदोंमोन आलादा थख' खालामनानै दोननो नाजादोंमोन खिन्थु रायजोफ्रा जोंजों सिथाबनानै थाबाय दुलाराय बर' फरायसाजों सिथाबनानै थाबाय आरो बिनिखायनो सरकारा बाध्य जानानै सुक्ति खालामनो गोनां जादों नैरोजा 2020 मायथाइनि जे बिटिआर सुक्ति बेखौ गोबाङा साननो हागौ जे एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजोंसो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजोंसो सुक्ति खालामदों खिन्थु गिबि बाथ्रा जाबाय बे मोननै संस्था दा एनडिएफबि मोनसेयानो उनाव मोनब्रै जाहैलायदों खिन्थु थेवबो जों बेखौनो मोनसे होनना हमना लायोबा फरायसा आफाद आरो एनडिएफबि बे मोननै संस्थाजों संगठनजों रायजो राजाफोर गसङा लाफानो रायजो राजानिफ्राय गोजान थानानै रायजो राजाफ्रा गोजानाव थानानै सोमावसारोमोनब्ला सरकार बेखौ कुनुदिन गुरुत्व होनाय नङामोन आरो बिनिखायनो आन्दोलन खालामग्रा संगठनफोरखौ सरकारा अरायबो पाब्लिकनिफ्राय गोजान खालामनो नाजायो आरो जोंखौबो नाजायाखैना नाजादोंमोन हाजारसे नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो रायजोखौ गोजान खालामनो नागिरदोंमोन एनडिएफबिनि सोमावसारनायनिफ्रायबो बर' रायजो राजाफोरखौ गोजानाव लाखिनो नागिरदोंमोन आलादा थख' खालामनानै दोननो नाजादोंमोन खिन्थु रायजोफ्रा जोंजों सिथाबनानै थाबाय दुलाराय बर' फरायसाजों सिथाबनानै थाबाय आरो बिनिखायनो सरकारा बाध्य जानानै सुक्ति खालामनो गोनां जादों खिन्थु रायजोफ्रा जोंजों गसंफायामोनब्ला आबसुआ हारसिं एनडिएफबि हारसिंल' सोमावसारबा सरकारा कुनुदिन खेरायामोन बेनिखायनो दिनै नोंथांमोनखौ साफ्रोमबो साबायखर होदों जे नोंथांमोना आन्दोलनाव सहयोग खालामबाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ हेफाजाब खालामबाय मदद खालामबाय आबसुनि हाबाफारिखौ नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाबाय आरो बेनिखायनो सरकारा गुरुत्व होनानै सुक्ति खालामनो गोनां जाबाय दा सुक्ति खालामनायाव सरकार आरो आन्दोलनकारि बे मोननैनि गेजेराव निजा निजा मोनसे नोजोर थायो इंटेंशन थायो दा बर'फोरजों सुक्ति खालामनाय बे सिगांनि सुक्तिफ्राव माबायदि इंटेंशनजों सरकारा सुक्ति खालामनाय बेखौ बुंनो हायो खिन्थु जे एबार जितु बिटिआर सुक्ति 2020 जानाय बेहाय सरकारनि इंटेंशनानो जाबाय बिटिआर ओनसोलाव शान्ति लाबोनाय बिथांमोननि इंटेंशना बे शान्ति लाबोनाय शान्ति लाबोनाय गेजेरजों बर'फोरा लाब जायो जाया बेबायदि कुनु बिथांमोना माबा गैया फार्दार इंटेंशन बिथांमोना गैया खालि शान्ति लाबोनाय खिन्थु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो जा एबा जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरानो जा जोंहाबो आरो मोनसे इंटेंशन जे सरकारा शान्तिनि सुक्ति खालामनो नागिरनायजों लोगोसे जोंहा मा लाब जागोन जाया जों बेसेबां लाब सरकारनिफ्राय आदाय खालामनो हागोन बे जोंनि इंटेंशन दा बे मोननै इंटेंशन सरकारनि इंटेंशन आरो नांग्राफोरनि सोमावसारग्राफोरनि जितु इंटेंशन जितु नोजोर बियो गोरोबलायोबासो आसलते सुक्ति जायो गोरोबलायाबा कुनुदिन सुक्ति जाया आरो सुक्ति जायोबाबो मालाबा समाव सुक्तिया फेलार जायो
नांग्राफोरनि जिथु नोजोर थांखि बेजों सरकारनि सुक्ति खालामनो नागिरनायनि बिथांमोना होनो नागिरनायनि जिथु थांखि बेजों एसे गोरोबलायनांगोन अब्लासो सुक्तिया एसे गोजोर जागोन साक्सेसफुल जागोन आरो जों फोथायदों 2020 मायथाइनि जिथु सुक्ति बियो बर'फोरनि लुगैनाय हास्थायनाय नाजानायजों सरकारा गोजोन थासारि लाबोनायनि जिथु थांखि बेजों गोरोबदों आरो बेनिखायनो बे सुक्तिया दिनै बर'फोरनि थाखाय आरो सरकारनि थाखायबो मोनसे साक्सेसफुल सुक्ति हिसाबै गनायथि मोनदों जा मानगिदिर सार सुरत नार्जारी लोगोसे आं फंबायखौनो बुङो जा केबिनेट मन्त्रि विजय ब्रह्म बिथांमोना इन्टेलेक्चुवेल खोब मोजां मोजां लेक्चार होलांबाय खोथा बुंबाय आरो जातिखौ बोरै थांना थानांगौ बोरै सांग्रां जानांगौ बोरै हारिखौ दाखांनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना मोजां बाथ्रा बुंलांबाय हय आं बिथांमोननि स्टेन्डार्डनि बाथ्रा बुंनो हाया खिन्थु जों सुक्ति खालामनाय सोमावसारनाय आरो सुक्ति खालामनाय जिखिनि जों दा सरकारनिफ्राय आदाय खालामनो हादों बे बागै फंनैसोल' बुंनो सानदों खोब गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बुंबालाय गोलाव बाथ्रा बुंनो गोनां दङ खिन्थु समनिबो बाथ्रा थाबाय रायजो राजाफोरनि धैर्यनिबो बाथ्रा थाबाय बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै थांनाय जि सुक्ति बेवहाय बर'फ्रा बुंनो थाङोब्ला गंनै न' मोनदों गंसेया हयथ' कंक्रिट पाक्कानि न' आरो गंसेया हयथ' जों बाथा इन्जुरनि न' होनना बुंनांगोन मोनसेया जाबाय बिटिआर काउन्सिल under the provision of 6th Schedule of Indian Constitution आरो गंसेया जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ स्टेट एक्टजों दानाय जादों कन्स्टिटिउसना रिकगनिसन होआखै बेनिखायनो बेखौ इच्छा खालामो सरकारा गोसो खालामो स्क्रेपबो खालामनो हायो खिन्थु थेवबो जों सान्दुं अखा बारनिफ्राय बासायनो थाखाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा टेम्परारि सिकिउरिटि मोनसे मोनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों आरो 6th Schedule थानाय जिखिनि बिटिआर ओनसोलाव थानाय बर'फोर जों आसलते कंक्रिट न'आव थानाय बायदि बारहुंखायाबो जोंखौ दोरोद होनो हाया माने कन्स्टिटिउसन दंखायो अखायाबो जों सिजाया बेबायदि जोंहा मोननै न' मोनबाय दा आसामाव थानाय रावबो सासेबो बर'आ गोदाव सोरावै थानो गोनां जायाखै हय बिटिसि 6th Schedule काउन्सिल थागोन नहय बिटिआर वेलफेयार काउन्सिल थागोन रावबो बे मोननै काउन्सिलनि बाहेरायाव थाया मात्र कार्बि आंलंआव थानाय माबाफोरा जों ST हिल्स नागिरदों बे जाथ'वाखै खिन्थु मोनसे समाव जाहैगोन कारण जोंनि एग्रिमेन्टआव बेबो दं बे सल्युसना जिहेतु जा BTS BSC सुक्ति BTC सुक्तियाबो जाफुङाखै एबारबो जों बेखौ हमबावदों आरो बेखौ मावफुंगोन होननानै एबारबो एग्रिमेन्टआव सोदों आरो बे सानसेबाबो जाहैगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ रायजो राजाफोरा बेखौसो मानो एसे पेसेन्स नेथ'नो थाखाय खावलायदों कारण जों 50 बोसोर सोमावसारदों जोंनि सोमावसारनायाथ' सोर काउन्सिल मोननो नङामोन जों BSCबो मोननो हास्थायाखैमोन BTCबो मोननो हास्थायाखैमोन BTRबो मोननो हास्थायाखैमोन जों स्टेट मोननोसो हास्थायदोंमोन खिन्थु बेखौ मोननो हास्थायनानै जोंहा स्टेप बाय स्टेप मोनसेनिफ्राय मोनसे थाखोआव जों दावगालांबाय थादों जों खनसेनो बारखायाखै जों स्टेप बाय स्टेप दावगालांबाय थादों आरो जोंनि लास्ट जितु टारगेट जोंनि जितु मेन अबजेक्टिभ बेखौ जों दिनै नङा गाबोनबाबो मोनहैगोन दिनै बर'नि माखासे दैदेनगिरिफोर माखासे संस्थाफ्रा बे BTR सुक्तियाव गोरोबा होननानै बर'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामनो ओंखारदों नाथाय बिथांमोना आथिखालनि जितु सिटुएसन जाय सिटुएसनाव सेपारेट स्टेट क्रिएट जायो बिनि सोमोन्दै बारा आइडिया गैयाबो जानो हागौ मोजाङै सानाखैबो जानो हागौ दानिफ्राय 50 years 60 yearsनि सिगाङाव जिबायदि सिटुएसनमोन सेपारेट स्टेट क्रिएट खालामनायाव बै आइडियाखौ लानानै दाबो र' थिंकिंजों सेपारेट स्टेट नांगौ बिनिफ्राय सोमावसारनो ओंखारग्रा गोबां दं खिन्थु
आथिखालाव धरना होनानै प्रसेसन होनानै आर्म स्ट्रागल खालामनानै सेपारेट स्टेट मोननाय पजिशन गैला बेबायदि परिबेश बेबायदि बारहावा गैला जों इन्टेलेक्सुवेलि सोमावसारनांगोन आरो बेनिखायनो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आलादा रायजो मोननायनि जिखिनि बिथा जों बेखौ गोग्गोमै गायसनखाबाय न' गंसे लुनोबा जोंनि बिथा गोग्गोम जाग्रोनांगोन बिथाखौसो बानायग्रोनांगोन बिथानि सायावसो जों लासैनो इन्जुर बानायनांगोन दरजा खिरखि बानायनांगोन बिनिफ्राय उखुम होनांगोन दिनै जों बिथाखौ गोग्गोम खालामखाबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों कारण बिटिआर सुक्तियाव 6 शिड्यूल प्रभिजन थाबाय लैंड प्रोटेक्शननि व्यवस्था थाबाय बीटीसीनि जितु व्यवस्था बिनि सायाव जों अगमेन्टेशन होननाय बाथ्रा दं अगमेन्टेशन मोर पावर मोर अटोनमी मोर फाइनेंस बेबायदि सफैनायनि बाथ्राखौ लानानै बे सुक्तियाव बाबाय बेनिखायनो जे बीटीसी सुक्तियाव जिखिनि शर्ट कामिं दंमोन जिखिनि शर्टेज दंमोन जिखिनि आंखाल दंमोन बेखौ सुफुंबाय आरो जोंहा सेपारेट स्टेट जानो थाखाय माखासेल' बाखि दंसै दा जोंहा बीटीसी सुक्तिनि बीटीआर सुक्तिनि माखासे जिखिनि दफाफोर जिखिनि रादाय सरकारा बे सुक्तिनि गेजेरजों होदोंमोन बिनिनो प्राय 85% इमप्लिमेन्ट जाबाय मात्र 25% बाखि दं आरो बे जिखिनि बाखि थादों एसे मेजर बेनिखायनो बेखौ लानानै दिनै गोबां अपोजिशनफ्रा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बर'नि माखासे संस्थाफ्रा बे बीटीसी सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै जामाना गिदिर प्रमोद बर' बिथांखौ जोबोद रायो मिडियाफ्राव ससियेल मिडियाफ्राव गेदारिंफ्राव पाब्लिकफोरनि गेजेराव जे बिथाङा जेबो मावनो हायाखै इमप्लिमेन्ट सुक्तिया जेबो इमप्लिमेन्ट जायाखै बायदिसिना बुङो खिन्थु इमप्लिमेन्ट जों खालामबाय अन्तत 80% जों इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय मेजर मोननैसो बाखि दं बेखिनिखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सरकारजों नाजागासिनो दं आरो बे जाहैगोन जास्ट सिमा बांबाय आरो सिमा बांनायखौ सिगां मोननै सुक्ति खालामनाय सुक्ति साखरखारिफ्रा सिगांनि 1993 आरो 2003 नि सुक्तियाव सागान होनाय सुबुंफ्रा बुंबाय थादों जे बीटीसीनि जितु 6 शिड्यूल कनसेप्ट बेखौनो बीटीआर सुक्ति खालामग्राफ्रा भंग खालामबाय माबा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ एक्सटेनसन खालामनांगौखौ माबा आइसोलेटेड एरिया बायदि खालामबाय जिहेतु 6 शिड्यूला कन्टिगुवास जानांगौ खिन्थु दिनै जि एरियाफोरखौ दिखांहरदों बे कन्टिगुवास नङा होनना बुंनो नागिरदों जायफ्रा बुंदों बिथांमोना खिन्थु जिखिनि एरियाखौ दिनै एक्सटेनसन खालामबाय होननानै डिक्लेयार खालामदों बिनि सोमोन्दै जेबो आइडिया गैया बिथांमोना बे जायगाखौ नुहुरफेराखैनो थांफेराखै ओरैनो आन्दाजाव बुंगासिनो दं जे कन्टिगुवास नङा माबा आइसोलेटेड एरियाफोरखौ मोनसे मोनसे माबा खालामनानै माबानि 6 शिड्यूलनि कनसेप्टखौ भंग खालामबाय होननानै बुंगासिनो दं आं चेलेन्ज खालामो जायफ्रा कम्पानिफोरा जे बिथांमोना थांनानै नायहैथों बबे डिक्लेयार्ड गामिफ्रा कन्टिगुवास नङा बेखौ बिथांमोना थांनानै नायहैथों उइथ प्रुफ एन्ड एभिडेन्स बिथांमोना प्रमाण होथों जे कन्टिगुवास नङा दिनै 6 शिड्यूलनि आइडिया जितु कनसेप्ट बेखौ सोर भंग खालामदों भंग जादों नामा बिथांमोना प्रमाण होथों आं बेखौ खावलायदों जोंहा लखिमपुर जिल्लानि लखिमपुर हालागै सिमलुगुरि हालागै सीमा इनटेक जाबाय आरो खोलाहा रेल लाइन सेर सेर थानाय जिखिनि रेवेन्यू भिलेज बे डिक्लेयार जाबाय दा डिक्लेयार खालामनो गोनां जिखिनि गामि बियो बे सीमानि सिङावसो हाबना दं गेजेरावसो जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बांसिन गामियानो फरेस्ट आरो गोबाङानो हानि माबा मोनाखै कागज मोनाखै बेनिखायनो जायफोर गामिया हानि पाट्टा मोनाखै बेखिनि गामिखौ जों डिक्लेयार खालामनो हायाखै बीटीसीआव हाब्बाय होननानै आरो बे किसु गामि बाखि दं बेखिनिखौ जों हा होनायनि प्रसेसा सोलिगासिनो बेखौ होयोब्लानो जोंहा हल जों जिखिनिखौ टारगेट लानाय बाउन्डारि बानायखायो बाउन्डारि सिङाव थानाय गासिबो गामिया डिक्लेयार जाजोबसिगोन बे बीटीसीनि गामि जाजोबसिगोन आरो बे प्रसेसा दा सोलिगासिनो बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे सोरबाया बुंनाय बायदि अपोजिशनफ्रा बुंनाय बायदि सीमा एक्सटेनसन जालिया एबा 6 शिड्यूलनि कनसेप्टखौ दानि सागानगिरि दैदेनगिरिफ्रा भंग खालामबाय होननाय बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोना फोथाया
दा बिथांमोना बेनि सोमोन्दै आइडिया गैया जेखौ मोनसे गामि नाम दासो बे मोनसे एफआरसि आरो मोनसे एफआरसिनि सिङाव 10खान 12खान गामि थायो दा 61 भिलेज मानोब्ला 10खानसो एभारेज 10खान गामि हमब्ला जा बेसेबां 310 भिलेज जाहैबाय जों क्लेम खालामदों प्राय 1200 गामि अबयसे माखासे जोंनि बाउन्डारि बाहेराव गोलैलांबाय टेकेरगुलि खाला गामिफ्राव हाबनाय नंला दा जिखिनि हाबो अन्तत जा 900 गामि गिदिर उन्दै 900 गामि जा नैबे गोदान एक्सटेन्डेड गामिफ्राव हाबगोन आरो बे डिक्लेयार खालामनायखौ लासै जानो हागौ उन जानो हागौ किन्तु इनटेक जाखागोन कारण जा बाउन्डारि बेंखना जोंखौ सिमाया खोलानिफ्राय अरुणाचल बर्डारसिम नायहैखाबाय आरो माजबादनिफ्राय सिमलगुरिसिम जाहैखाबाय बर्डार एरियाखिनिया जा गेजेराव थानाय गामिफोरखौ बे डिक्लेयार खालामनो गोनां दसे बेखिनि जाहैबाय जोंहा कन्स्टिटुएन्सि डिलिमिटेसन जागोन जोंनि एग्रिमेन्टआ जेरै दं 54 कन्स्टिटुएन्सि जागोन 6 नमिनेटेड 54 इलेक्टेड गासै 60 MCLA जागोन बेयो नैबे बाउन्डारि डिक्लेरेसना कमप्लिट जायोब्ला बेबो जाहैगोन दा जोंहा गोबां बाथ्रा दंबावो एनडिपिनि माखासे एनडिपि एक्स एनडिपिफोरनो होनो गोनां माखासे प्रभिजननि बाथ्रा दंमोन एक्सक्रेसिया होनाय जा जेसेबां मोनब्रै फेक्टरि जेसेबां एनडिपि केडारफोर दंमोन सुक्ति खालामनाय समाव बिथांमोननो 4 लाख एक्स मा बुङो बेखौ रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रामोन बेयो प्राय होबाय जा 678 ल' बाखि दंसै आरो बेखौ माखासे हयथ' गाबोन डिक्लेयार खालामनो गोनां जादों जा मानगदेब चिफ बिथाङासो गावनि बिबुंथियाव हयथ' बुंगोन 678 ल' बाखि दं बेनिफ्राय हयथ' गाबोन माखासे होगोन बेनिफ्राय जा गोबां मार्टिर जालांनाय सोमावसारनाय समाव जिउ बावलांनाय बिथांमोन दं बिथांमोननि थाखाय एक्सक्रेसिया 5 लाख करि होनायनि जितु डिसिसन दासिमहालागै 400 नल'सो होनाय जादों जोंहा प्राय 3000 जानानै लिस्टआव ओंखारदों दा बेखौ जों भेरिफिकेसन खालामो हयथ' बेसेबां जाया जानो खमायनो हागौ बिथांमोननो जों गाबोन माखासे होगोन जा दालागै 400 नो होबाय आरो हयथ' जों गाबोन 200 बा 300 सो होबावगोन आरो बेखिनि होयोबा जोंहा खमायगोन आरो बाखि थाबावगोन बेखौ जों फारि फारि होलांबाय थागोन एनडिपिनि एगेन्स्ट जिफोर केस दंमोन केसफ्रा पिएसबिखौ मोननै माबा रानदों हेइनास क्राइम एन्ड नन हेइनास क्राइम दा नन हेइनास क्राइमफोरखौ इटिमेटली उइथड्र खालामबाय आरो बाखि हेइनास क्राइमखौबो कर्टनि गेजेरजों नायनानै CRPC IPC एक्टनि गेजेरजों नायनानै बोरैहाय बिथांमोनखौबो उइथड्र खालाम बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनाय बिनि लाहार फाहार खालामगासिनो दं बेनिफ्राय NIA केसआव जायफोर डिटेक्ट खालामना दोनजादों प्राय 600 माबासो दं 600 दं 60 सो दं खोमा 600 ना 60 दा NIA केसखौ स्टेटआव लाबोनानै CRPC आरो IPC नि आन्दाराव ट्रायल खालामनो हायो नामा बेखौ नाजाबाय थादों हयथ' बे जाफुंगोन आरो बे जायोब्ला बिथांमोननि केसआव जायफ्रा 60 सो NIA केसआव डिटेक्ट जाना दं बिथांमोनखौबो जों थाबैनो रिलिज जानो हानाय जाहैगोन CBI नि आन्दाराव जायफोर कनभिक्टेड जाबाय लाइफ इमप्रिजन इनक्लुडिं DR नाब्ला बे गासैबो केसखौ जों सुप्रिम कर्टआव बेल पिटिसन होदोंमोन दाखालि बावैसो रिजेक्ट जाबाय होननानै जों गम मोनदों आरो बिथांमोननि केसखौ रिभिउ खालामफिननांगोन आरो जों एपिल खालामबावगोन गोबाङानो बुंनो सानो जे सुक्ति जानायखाय बिथांमोनहा गनांगौमोन मानो गवाखै मा सुक्ति जाखो बिदि होनना क्रिटिसाइज खालामो खिन्थु जायफोरखौ कर्टआ कनभिक्सन होखाबाय उइथ प्रुफ थानायखाय घटनाफोर जाथायफोर प्रुफ थानायखाय बिथांमोनखौ दायनिगिरि होनो डिक्लेयार खालामनानै 20 years जेल डिक्लेयार खालामबाय बिथांमोनखौ बे पलिटिकेल एग्रिमेन्टजों गहोनो हाया आरो बिदि गहोनाय कुनु वर्ल्डनि हिस्ट्रियानो गैया दा जोंनि गोबां रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मिथियैखाय सोरबा सासे सानै इन्टेन्सनलि मिथिनानैबो मिथियै बायदि रायजोफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय प्रसार खालामगासिनो दं जे सुक्ति जाबाय खिन्थु मानो गवाखै मानो जेलाव थानांखो सुक्तिजों कनभिक्टेड मानसिखौ सख'नाय हिस्ट्रियाव गैया दा बिथांमोनखौ कर्टआ डिटेक्ट खालामदों कनभिक्टेड खालामदों बेनिखाय कर्टनि थ्रुयै डिसिजन बिथांमोनखौ दिहुननायनि बेबस्थाखौ खालामदों आरो दिनै बेखौ जों नाजागासिनो दं दिनै सोरबा साफा सानै सुबुंफ्रा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननांगौनि नामाव रायजो राजानिफ्राय फैसा कालेक्सन खालामनानै जागासिनो दं अथच बिथांनि बे केस मुभमेन्ट खालामनायाव बाहायाखै बे फैसाफोरखौ बेबायदि माखासे दैदेनगिरिफोर दं माखासे सुबुं दं
जेरै बिथांमोननि सुप्रिम कोर्टआव जिखिनि एपिल खालामनाय जिखिनि खरस बेखौ बिटिसि सरकारनिफ्राय हरगासिनो दं more than crore rupees दाहालखि स्पेन्ड खालामबाय बिथांनि थाखाय आरो दिनै सोरबा सोरबा साफा सानै दैदेनगिरिया बिटिसि सरकारनिफ्राय जेबो मावाखै होनना बुंगासिनो बेनिखायनो जों एसे सांग्रां जानांगोन रायजो राजाफोर सोरनिबा बुंनायाव मिसलिड जायोब्ला बे जोंनि समाजनि थाखाय जोंनि गोजोन थासारिनि थाखाय एसे गोरोन्थि जागोन हामा जागोन बे सुक्तिनि बयनिख्रुइबो साक्सेस जाबाय गोजोन थासारि आरो बेजों लोगोसे जों बर'फ्रा माखासे गोहोम मोनदेरबाय बिटिसिनि सायाव जों माखासे गोहोम मोनदेरबाय जा गोबां इन्स्टिटिउसन बानायनो गोनां दं बेखिनिखौ मावफुंगोन बेखिनिखौ नाजादों आरो सिगांनि सुक्तियावबो दिनै जायफ्रा बिटिसिखौ 15 years रुल खालामदोंमोन बिथांमोना बुंगासिनो दं जे सुक्ति जाबाय खिन्थु जेबो सरकारनि 1500 crore रांखौ मानो लाबोनो हायाखै मानो बाहायनो हायाखै मानो इन्स्टिटिउसनखौ बानायनो हायाखै होननानै जोंबो बुंगोन जे बिथांमोनहा सुक्ति खालामनायनि 10 बोसोरनि उनावसो दानि सेक्रेटारियेटखौ बानायनो हादों बोसोरबायाव जेबो हायाखै बिथांमोना 15 बोसोर सासन खालामबाय एमसेलफोरनि क्वार्टार मोनसे बानायनो हायाखैमोन जों 4 yearsआव एमसेलफोरनि क्वार्टार कमप्लिट खालामो गाबोन इन'ग्रेट खालामगोन जा मानो चिफ बिथाङा डिक्लेयार खालामगोन दा एचिभमेन्टआ सोरना बारासिन पिरियडआ सोरना बारासिन जों बेखौ बिजिरनानै सानलायनांगोन जों बेनिखायनो धैर्य हमनांगोन दिनै जों बे सुक्तिनि गेजेरजों गोबां प्रभिजन मोनबाय आरो बेनि गेजेरजों जों अन्तत जोंनि सरकार दानायनि सिगाङाव बे बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव जोंनि ओनसोलाव जिबायदि दावराव दावसिमोन बर' अबर'नि दावराव दावसि बर'जों बर'नि दावराव दावसि जों साफ्रोमबो गिलु गिलु थाबाय थानो गोनां जाबाय खिन्थु दा बे अबस्था गैला दा मोजां बारहावा फैयो आरो बे गोग्गो गोथार गोजोन थासारिखौ लानानै जों दा डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ साननानै खामानि मावनांसिगौ गोजोन थासारि फैबाय जों खामानि मावनो हासिगोन जोंहा डेभेलपमेन्टनि खामानिया स्टार्ट जाबाय आरो बेखौ जों दुलाराय बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि हारिसाफोरखौ लानानै जोंनि ओनसोलनि जौगानायखौ जों खामानि मावनांगोन जोंहा 26 कमिउनिटिस दं बिटिआर ओनसोलाव आरो बे 26 कमिउनिटिसखौ जों लोगोसे लानानै खामानि मावनांगोन जों सोरखौबा नेग्लेक्ट खालामनानै सरकारनि सुबिदाफोरनिफ्राय बन्सित खालामना दोनोबा बेनो जोंनि थाखाय मोनसे बेमार हिसाबै बेखायनो जोंखौ होबथागोन बेनिखायनो जों गासैखौबो लोगोसे लानानै खामानि मावनो ओंखारदों आरो गासैबो जाति जनगोष्ठी सन्तुष्ट खालामनो थाखाय जों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट इटिउटि पाब्लिश खालामबाय जायनि गेजेरजों गासैबो जनगोष्ठीफोरनि जेंनाफोरखौ जों बोरै बोस्रांगोन बेनि रिटेन लिस्ट बानायनानै जों बिथांमोननो होबाय आरो बे मथे जोंनि सरकारा फैगौ समफ्राव जों थायाबो जानो हागौ सोरबा सरकार फैयोब्ला बिथांमोननो बे लिरखानाय डकुमेन्टसफोरखौ बेस खालामनानै बिथांमोन कमिउनिटिसफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावलांनो बाध्य जागोन दिनै कमिउनिटि माबाया भिजन डकुमेन्टसा हयथ' जोंनि भारताव भारत केन्द्र सरकाराबो गैया स्टेट सरकाराबो गैया रावबो रायजो सरकाराबो गैया किन्तु बिटिसिआनो हयथ' फार्स्ट सरकार जाय सरकारा गावनि जायगायाव थानाय मोनफ्रोमबो कमिउनिटिखौ माबोरै बिथांमोननि जेंनाखौ बोस्रांगोन बेनि सोमोन्दै रिटेन डकुमेन्टस जोंनि बिटिआर सरकारावसो दं आरो बेखौ जाफुंहोदों मानगेर प्रमद बर' बिथाङा बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर होनानै जों खनसे आखाइ खबनो जों बेनिखायनो दा गासै रायजो राजाफोरखौ लानानै गुबुन हारिफोरखौ लाफानानै जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ ओरैबायदि दावगाहोनायनि खामानि मावनांगोन डेभेलप खामानि मावनांगोन आरो बेबायदि डेभेलप जानानै जों बिटिआरनि बाहेरायाव थानाय आसामनि गुबुन पार्टनिख्रुइ जुदि बांसिन डेभेलप खालामनो हायो अब्ला बै गुबुन हारिफ्राबो खुगासिगोन जेबो बेकवार्ड जायगाजों लोगोसे थाया जोंनो बर'लेण्डखौ आलादा रायजो होनांगौ होननानै बिथांमोनाबो खुगासिगोन आरो बेबायदि खुगासियोब्लानो जोंनि सेपारेट स्टेटआ जानायाव इजि जाहैगोन जोंहा दा बे गुबुन हारिफोरनि हेंथा होनायाव गोबां उसुबिदा जायो
गुबुन हारिफोरनि हेंथाखौ गिनानै सेपारेट स्टेट जों सोमावसारदोंबाबो 50 years स्ट्रागल खालामदोंबो दिनै असम सरकारानो जा भारत सरकारानो जा आलादा रायजो होनो साहस खालामा किन्तु जेब्ला गुबुन हारिफ्राबो जोंजों लोगोसे खुगा सिगोन जे जों आसामनि बै बेकवार्ड जायगाफोरजों लोगोसे थालिया जों जौगासार जायगा जौगासार काउन्सिल बेखौ जों आलादा रायजो नांगौ होननानै जेब्ला गुरखाफ्रा बुंगोन असमियाफ्रा बुंगोन बाङालिफ्रा बुंगोन मुसलमानफ्रा बुंगोन आदिबासिया बुंगोन अब्ला बर'लेण्ड जानाया इजि जायो आरो दिनै बे परिबेसखौ जों सोमजिहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बे नोंथांमोन साफ्रोमनि मदद आरो हेफाजाब नोंथांमोननि देहा परामर्श नोंथांमोननि दैदेननाय जे हास्थायदों जों लुगैदों गोबां बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै बे गोथार सानाव नुजाथिफैनायखौ साफ्रोमखौ साबायखर होनानै आंनि बुंनायखौ जोबोद गोजोन